दिनै नै हासबेन्डआ ओंख्रि संदों नै दाउ बेदर ओंख्रि संदों नै संगासिनो दङ लोगो बेदर बायनानै हरदों दाउ बयलार ओमफ्राय संना जानो रोङानो ओमफ्राय जोंखौ संना हरनो थिनबाय आरो संना जा गोबां हरदों नै दाउ बेदरखौनो संनानै हरनो सिथायो संगासिनो दङ आं सङाखै आं भिडिअ बानायगोन नै संगासिनो नै जाफेराखैनो बिसोरो ओमफ्राय दिनै जोंना दाउ बेदर लायदोंमोन नालाय ओमफ्राय बायनानै हरनोसै आङो ओमफ्राय संहैदो होननानै बुंबाय आरो जा गोबांथार 1.5 केजि बिदना नै दिनैसो ओंख्रि संदों नै आंथ' संखाया दांखायाबो देखायाबो दिनै माबायदि संना जाहैयो नायनोसै लोगोनोबो आरो आंनोबो माबायदि संना जाहैयो नायनोसै गावनो मावजोबदों बिदनाबो गावनो सुदों नै माबायदि संनायखौ जानांगौ ने लोगोफोर माबायदि सङो गोथावा थावा संनायखौथ' मालाबा समाव बासियो नालाय बिसोरो हाइजें सामब्राम गुफुरखौ देना होनोसै आङो नै अनबाय आङो बेखौ देनानै होनोसै माबायदि ओंख्रि संखो इयो गुजुलायबाय आंखौहाय नानियाबो उन्दुगासिनो दङ गुजुहोलायबाय आंखौ नोंथांमोना नायदो माबायदि सङो जोंनि हासबेन्डनि ओंख्रि संनायखौ एसे देखायनोसै आङो एसे गोथौबाय आङो नै बेहाय एकदमबारे मस्ला मस्लि माबा माबि होनानै संबाय नायो ओमफ्राय दोनथानो हायि बायदि गुजुलायबाय आङो बेंगालराव बारा गोजाङाना बिदिनो एसे गोलोमहाङोबो एसे गोजांहाङोबो बिदिनो नर्माल आरो जोंनि आसामावथ' दा गोजांनायानो थानो हाला कम्बल जोमनानै हयथ' कम्बलखौनो गोबा गांसे बिदिनो जोमबानो जायो बेनो कम्बल जोमनांलाया नोंथांमोना मानो आंनि भिडिअखौ नायनानै थायो अननानै साबसक्राइब खालामनानै होदो एसे लाइक खालामनानै होदो नोंथांमोना आरो शेयारबो खालामनानै हो अननानै नोंसिनि अननायाव जाहाथे मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि दे लोगोफोर अननानै बयबो आंनि भिडिअखौ नायनानै एसे सापर्ट खालामनानै होदो हासबेन्डआ ओंख्रि संगासिनो दङ नोंसिनि देखायफिननोसै आङो लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ
भिडिअ'जोंबो बाहायलाबायो खालारनि दुन्दिया गायै गायै रुटि बायदि संलायलांबाय खालारनि दुन्दिया जानो सुखुवामोन Ada moनसे दंबावो लेग पिस जानाय मानसिया साब्रै लेग पिस मोननैखौ सोर जागोन मोनसे बिनि हिन्जावजों मोनसे आं मोनसे जानोसै हिन्जावफ्रा हौवाफ्राथ' लेग पिसखौ जाखायाना हिन्जावफ्रासो मोजां मोनो हालदै होथ'वाखै संगासिनो दं एकदम लेथ्रा खालामजोब्बाय नै इयाव एकदमबारे रेजेट होलाबायबाय हौवाफोरनि संनाय जानला मेनला संलाबायखाबाय थोरसि बाहायलाबायनानै होयो जानो सुना लानोसै आङो बिदिनो सुखियाबा जायोना जायगा थोलायलायाखै नै जालायबाय आंहा बयाम फिसा फिसानो दिनै डिउटि गैयाना